मानो ओरै उदपात जाबाय थायो नोंलाय साला न'आवसो इमान गोबां गायखांना फैबाय बे दसेनो गाव खनना बिदिनो नों फैबाय थायो गासिबो फैनानै एरदो दुब्लि बारियाव अख्रांनाय दावनाय दाव माइ गायनाय ओइ गावबागाव लाना जाबाय था तुफान अखा लोगोफोर तुफान अखा ओमफ्राय नै थरायनानै न' खाथियाव माइ गायनाया नै बेफोरबायदि जाजोबनानै दङ ओमफ्राय बिथाङा खोथिया लाना फैनानै बेयावसो लांदो खोथिया लाना फैनानै नै गायफैलायबाय होख्लायगा दास्ला तुफान अखा आरो बयद' अखादो नै दैयाव नायनानै मिथिखागोन नै बया गायखादो प्लास्टिक गानावलायथिया खर'आव मावथियानो मानसिया बेफोरबायदि जाजोबना दं नै थरायनानै माइ गायनाया ओइनो बसा दै लोमजोबनानै थैनानै बेफोरबायदि जाना दं ओमफ्राय दा गाव गायफिनबाय दं नै बयद' अखादो आरो फिसा फिसानो बयद' थाइब्रैदे मा हा ओमफ्राय A few minutes later. थरायनाया बयद' माइ गायगासिनो दहायनिफ्रायनो आं नोंसोरनो खिन्थाखांबायना अखा सिजानानैनो गायगासिनो आरो आं आरो उन्दुनासो दंमोन दा गायखांजोब्बायनो दसेनो नै दा गायखांमारबायलै हो हामारगोलै मानसिया हाजिरा लांबा लाब दंस' हो जायना हाजिरा नांगौ थरायनाखौ लेंहरनै बेखिनिखौ गायजोबफिनबाय नै गेजेराव मथा मथि एसे ओरैनो थिथि दादा दंमोन आरो थैख्ल'नाय मथा मथि गोदानानै गायफ्रामजोबदो नै माखा फैबाय थांसैबाय अखा सिजाजोबना गायगासिनो बेथो थैबायलै आरो लोमजाबाय ओमफ्राय आंहा दाय जानोसै लोमजाबा आंहा दाय जानोसै नामा हो लोमजाबाथाय आंखौ दाय होनोसै गैला बेथोलै बेफोर माखा गोदान गायफिनजोबनांदो जुदि आरोबाव अखाया जुदि हरसे हाथाबना होनानै लोमफिनजोबा आरोबाव थैफिनगोन थैबायलै सानथामल' बेफोरबायदि थानांगोन सानथामल' बेफोरबायदि थाबानो बुथारनानै नोंलायखो नादरना दैया सानथाम लोमाबानो बुथारनानै नोंला इयावनो गायब्रेजोबना दोन थैबाथाय उनाव गायफिननांगोन ना थुब्रेजोबना दोन मानो ओरै उदपात जाबाय थायो नोंलाय साला न'आवसो इमान गोबां गायखांना फैबाय बेनिफ्राय दाहाय माबायाव एकदमबारे टावार सिङाव ओइ गेजेराव मा बुंबावगोन आरो थाबायनानै अरजाया थां दिनै गैया लामाया लागै दोनफैबाय ओमफ्राय थान्दा लाबाय गाज्रि फुजि गैला दे थांगौ माने बेखौ आथा मरा जाहैखागोन इयावलाय नैयाव नै इयाव साला थैबायलै ओमफ्राय मायबा मोनसे जाबाथाय फन खालामनो मबाइल लांफाला लाना थां नै बेखौ लांनो ए भगबान दै माखाया उपाय गैया गायनो थांनांबाय दा बिमायाबो आखासे लिंहरथारदों ओमफ्राय थाङाबाथ' जायाना न'आ थुरबिथु गायना फैबाय आङो दा ओमफ्राय आइ लानाव गायनो थांलायनोसै 12ता जाबाय आरो टाइमा बेलासेनि गायना हैनोसै आरो दसे आयौ लोगोफोर एसेबां गोजान बै लामानिफ्राय बै बिफां नुनाय लामानिफ्राय आं मोनफैबाय आरोना ओमफ्राय ना दा बे लैथोखौ बारनानै बैनो साथाम नुहुरदो ना मानसि नै इयाव थांनांगौ आं लोगोफोर ओरैबादि गोजान आरोना दा आं इयाव थब्ल'नानै थांसै दैखौ बेसे गोथौ नै दैया लोगोफोर एसांसांखा बेसेबा ओरै खस्थ' आरोना जोंहानि हाया बेखायनो थाब हाथो होननानै आङो दसे समायखौबाबो गायनो फैबाय आरो साथा लाखादो थान्दा लाबदों आं जेबो बुंथ'ला ओरैबादि मोदोम गेदेर जानायदोनो बिराद मेंनाय मोनदों आङो
थांसिगोन मोनबाय आङो माथो लायो हाजिरायालाय सानै बारायना दं आइबो फैदो नै आदा गेदेरनि बिखुमजोबो फैदो ओमफ्राय आरो आदा उन्दैनि बिखुमजोबो दं ओमफ्राय आइ ओमफ्राय बाजै गेदेर लोंगोन ना लोङा थान्दा खारबो अ दै नोंसोरलाय मा हादो आं बांसिन गायना फैबाय लोंग्रोनो फैग्रोदो गायखांबायानो सं ओइ गुबुं गायदो नालाय बैयाव आरो एसे इ बोरि जायो आरो ओमफ्राय इ माखाया जै गोथौखालै नै आवगायबो भिडिअ बानायखांबाय इसे माखायो फैदो लोंग्रोनोसै लोंफैनाय नोङो लोंफैनाय थाइजौनि इखौ लोंनो हायो नोङो लों ओइ हायाल' मुलि नङा मुलि रखम मोनो नोंलाय बोरैथो मोनो दिनै सानसेयाव बिगासे हाबाय ओइनिफ्राय गायबोबाय आरो ओइ माखा गायनो दंबावो माखाया इखिनिखौ गायजोबनो हागोन ना हाया इखिनिखौ गायजोबनो हागोन ना हाया दिनै नों फैबा एरखायो गासिबो फैनानै एरदो दुब्लि बारियाव अख्रांनाय दाउ माइ गायनाय अख्रांनाय हालेवनायसो खोमासो अख्रांनाय दाउ माइ गायनायबो जायोमोन ना ए बावगारलायबाय आं सल'खौनो दे माबार हाजिराफोरा थाब गाय दायो लोगोफोर इ माखाया गायखांबाय आरोना इनिफ्राय ओरैहाय गायबाय ओमफ्राय इ माखा लाम दंखायो दायो जोङो खांख्राइ खन' बावनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माबायदि खांख्राइ खन'यो जाना मालिकआ हुलु खांग्रां जालायदो बिराद खांख्राइ गोथाव मोनो जाहैबाय आलि बिदा फिसायाव नुद' बेबो iyalah solo kan taman nih kan kayak mana mana iyalah solo kan deh sepele nende dah belum nang gesu pai hele honde mana neng kono naya neng kono deh biasa nang kan akhirnya buku kak nih mana dah aza wah ekra Này, जेरावबो saya tar जों जागोन बेसे जेरावबो आखा फाखा खांख्राइफोरखौ नुनो दाबुखौ लागोन नामा नों गंगा थफाया ओंखाम लाबबाय नै बेगाव थिखांना लाबखादो बेगाव दिसोना लाबदो ओमफ्राय उलुस तुलुस जायाखैथ' ओंखाम जानो फैलायबाय बेसेबा गोजाननिफ्राय थाबायना फैबाय आरो जों ओइनिफ्राय उपाय गैया मामोलो मोनलों आंनि लामनायखायसो मोनलोंथारदोसं नोंलाय लोंखुमालायदो मा जा मालिकआ माबा खांख्राइसो खनना थाबाय थादो माइ गायनाया नोंखो रें जाबाय दंमोन र' दिनै हाखाया ना खांख्राइ खन मैथाजों जानो ना खांख्राइखौ बे
गारिखौनो सोलाबनो दसेनो गाव खनना थाबि नोंखौ मोनगोन ना मोनाखै मा गेलेयो बे दंलै ना बा दायो होमबा खन माने मैथा जा गोथाव जागोन बेखौ नाय मैथा गोथाव जागोन इयो मैथायानो गैया संथोन दङ मैथा है बारा गोबांबा गोथावसो जाया मैथाया खम जानांगौ मेलेम दं खोमाहाय ना दानि मैथाखौ खायांदोंमोन आं ओमफ्राय लुवारानो बाग्रोना होदो माइ गायनायावनो बाग्रोदो ओमफ्राय आं माबायासै साख्रालायनि हिन्जावबो बिराद केरपिन थाइसेनि खांख्राइ थां हा होननो रोंलायाखै थाइसेनि खांख्राइखौ इयो खनना लाबोदो आरो 9 टाकानि खांख्राइ लाबोदों आङो एसे मेलेम दं इयाव ना माने साइस गिटारलासं हाथायाल' नुजालायदो खेथियकथ' दे मा ओंख्रि हरखो भागायदो मा बार मायो अमा बेदरदो आलु मटर नामा बे दाउदै साबाखौ बासियांदो नामा हो रानग्राया साबाखौ लालायलांदो नामा बा ओंखाम जाखांबाय लोगोफोर